फै फै जिरायदो दे जागोन दे र' आं सारखौ लिंना लायनि जिरायथ' उफ सार मा जादों सार आलासि फैदों र' थांगासिनो दं नों बाजै लुलिनाव थाग्रा नङा होनलाय नंगौ देवानि बाबु आं बिनावनो थायो आच्छा नोंहा मा गोनां खौरां दंमोन आंजों खौराङाथ' बेनो बाजैया नोंखौ दानो लिंहरथारदों अ दासो लाइनाव फैहांदों नोमबाजैया लेंहरदोंना दासो बारखा नांदों जागोन बिदिब्ला नों थांग्रोदो नोमबाजैनि खाथियाव आं थांगासिनो दं जागोन दे आच्छा आवलिया बहा गबावनो बेलाय आंबो जाबादि न' बांखौसो देखायखादों थांगौ लोदोमि माथो आदासोलाय मा खौरां खौरांखौ खोनायोब्ला नोंसोर खुसियानो लाथ' हानाय नङा हाब मा खौरांब्रा आदा आच्छा बिसोर सानैया दंना गैया सोर लाहुर आरो लख्राखौ बुंदोंलै आं बिसोर सानैयाथ' गैयालै आदा देरे नांगौ समाव बिसोर सानैखौ मोनालै आच्छा मा खौरां खिथानो फैयामोन आदाया नोंसिनो खौरां होनो फैयाखैलै आं नोंखुनजो जागोन लादुमिया बेसो आंखौ लेंहरदों बेवहायसो थांनो फैदोंब्रा आं नैबे देवानिया हा बुरैफोर जागोन लेंहरदों ओइ आदा खौराङा मोजां जागोन ना गाज्रि जागोनब्रा खबरा मोजां आरो गाज्रिया आं थांबासो मिथिगोन ना नों थांफानो आं लाजिलै आदा जागोन दे ओइ आदा एसे थाबैनो बोलो होदोलै रनेन हिनजावजोनि मुंखौ ओरै मोनाखैलै आं डन्ट वरि माय बय बोसोराव 60 जरा हाबा होयो आं बेखायनो सिख्लाफ्रा आंनि खिबु उन खारफायो दे जेबो सिन्था गैया आं दिनै न'आव थांफिनसिगोन गाबोनसो आं बिसिनाव थांसिगोन आं थांनोसै दे थादो Kapan dah bungkar bawa orang? Tunggu. Ada. Reslew. Hai aja lama. Ma, yang lalu, mana mau jalan lagi? Dress hot dress. Awan siap siap. Rap, jangan deh. Relon di boy, masih belum lihat bro. Roro, deh bahas tak. Ini sabsi kau bisa nalar? Masih boleh. Aja. Langgo. Nego. Mau gini? Bela ni, koda. Beri? Sada. Beri? Sini dong. Hap, masih menang ora? Menang lima. Masih. Iya, lima. Oh, nisiru kau. Sasi pria sungguh di mulai.
आच्छा मानसिया मादिमोन मानसियाथ' एसे सोमज्रोलै मद खिखिबो फट'बो देखायदों नोंसोर साथामनि फट' आरोखि एसे गोदोदोंना लादुनि न'आवनोथ' येस इउर राइट आच्छा बेयो जोंनि सोमोन्दै मा सोङामोन आरो मा खिथागोन बुं बेयोथ' नोंसोरखौ बबेनि बहा थायो आरो मा मावो होनना सोंदोंलै आच्छा बुं आगे बोलो आंथ' मा खिथानो बेखौल'सो बुंदां नोंसोर एखमबा आंनाव फैनानै ओमफ्राय कट गस्ला ओमफ्राय लांफैयो आरो होफैफिनो बेखौल'सो खिथादां शिट सेसलै लख्रा भाई आच्छा जोंनि सोमोन्दै नोंखौ मानो खिथानोसै माबा फैनो ओरैहाय बुंदोलै फै ओंखारबोनो ओरैहाय मा जाखो दालाय मा जाखो मा जाखो भाई आंथ' नोंसिनि जेबो दाय मावाखैना नोंखौनो मानिया आरो आंथ' मोजांसो मानियालाय एखनबो मा जामोन बिदि नङाथ' र' आइदि नों जेबो मिथिया गाबोसो मोनगोन होखाथारनांगौ गवानो बेथा गवानो गाबोन फुङावसो मोनगोन बेखौ बबेनि दादागिरिफ्रा बिसोरलाय दारमासनि सिफियाव फैसा गरसे गैया सालाफ्रा कट भारा लाङै गाननानै देरलानानै बांद्राय दादागिरि बाहादुरि देखायग्रि सालाफ्रा दारमास आंखौ बुजाखै बिसोर थावसेना बे लामाजोंनो फैगोन बेनि फावदुद खावलायखौ बोख्लाबजोब दिनै फैगौलै नोंनो नङा होमबा दाखालि आंखौ पुलिसनो जेलाव लांहोनाया मा मोखांलायदों बेनि जारर' खावलायखौ बोख्लाब होखाजोबनांगौ दिनै बोख्लाब दिनै बे गवा दिनै गवा बे मा मोखांलायदों सिख्ला साथामनि बिसोरो उन गन्थं मोखां बोख्लाबजोब माथो मेगन दिनै जिबौ बादि बाब्राब दिनै दाउसिन दाउला एरायजोबो आंखौ मोसा लख्रा गिजोबो आंखौ आरो नों एथ'ग्रा हो पार्टनारफोर दिनै बेखौ गोसोआव बेखौ जुगलि
가르치라. 마타, 마타, 마타. 야! Ơi, Lahur bay, bay. Apa, mamai? मा जाखो मामाय? लांफैदो सोरबा लांफैदो आयै मामाय मा जाखो मामाय? सोर मा खालामदों? सेंग्राफोरा आंखौ बुथारबाय थैबो रना रनि गजोब्बाय आयै थौ मामाय हस्पिटालाव थौ हस्पिटालाव लांसां नोंखौ थौ मामाय रावखौबो गिनांला आं फैबाय मामाय आं दं रावखौबो गिनाङा थौ हस्पिटालाव थांसै थौ आं बासायनाय नों लेंहरबाय जेब्ला बाजै अब्ला आं बोरै फैयाबालानो थानो हानो र' दासो मोनगोन नों मस्लाखौ मानोथो बेयाव थाबावखो सिङाव थोदो जागोनलै बाजै जागोन जोंहाथ' थांलाय फैलाया बिदिनो सानफ्रामबो जालायबाय थाखासिगोन ना र' आं जुथा खुग्रोनि जुथासो खुबावदों नाङा आगै थ'दो सिङाव फैदो आगै फैदो सिङाव थ'दो ओइ बन्दु नोंसिनाव